एसे हासिनबाय लोगोफोरनि आखाइखौ थिखोलाय गोजौ थिखो सिदा खालाम आसिया दे थाबायबोदो एबार दे हासिनबाय दे एसे बिदिनो प्रेक्टिस खालामगासिनो आरो आसिफोरखौ माबा खालाम ओरै खालामलाय आसिखौ बिदि सिगाङावथ' एसेबो बिदिखौनो हायामोन ओरै आसिया ओरै थायोमोन आरो दा मालिसबो खालामगासिनो नालाय एसे हासिनबाय मोजांसिनाव फैबाय आरो आखाइफोरखौबो सिबनो हाबाय सोमावनो हाबाय हासिनबाय आरो दा दे थाबायबोदो थाबायनो हासिनबाय एसे आथिङाबो बांद्राय बुद्रुला थाबायनोथ' आंनाव हम आंनाव दसे दसे थाबायनांगौ दसे नङाबा जिरायनानै उन्दुनानै थाबाय थाबा जायाना आथिङा थै खारसारनांगौना दसे थाबायदो थाबायबो दे थाबायबो आखाइफोरखौ सिबबाय माबा सोमावबाय था बांद्राय गोसा नङा थिखो गोजौ लालाय आसिखौ सिथुमनानै माबालाय फोलाव आसिखौ हामबाय था दे हामलांबाय दे हामसिगोन नोंसोरबो मोजां मोजां कमेन्ट हरगासिनो लोगोफोर आरज गाबहरनाय इसोरनि अननायाव मोजाङै हामथों थाबैनो हामथों बिदा जानाय फंबाय जानाय बिनानाव जानाय बहुदआनो बहुद मोजां मोजां कमेन्ट हरदों आरो दा नोंसिनि अननायाव इसोरनि अननायाव दासिम एसे मोजाङाव फैबाय आरो लोगोफोर बेयो हारसिं बिदि हमथाना गोलैजानो गियो आंहा गोलैजानो गियो बेखिनियानो लोगोफोर दे दिनै एसे थाबायनो हासिननायखाय एसे खोन्थाबाय आं नोंसोरनो बेखौनो माबायदि जाखो बोरै जाखो नंनानै थागोन ना नोंसोरबो बेखायनो दा एसे भिडिअ देखायहरनोसै आं नोंसोरनो होननानै खालामबाय आं नङाबा नोंसोरबो सानबाय थागोन ना बोरै जाखो माखो थाबायनायफ्रा हासिनदोंना हासिनाखै बेखौनो खोन्थानो होननानै दा भिडिअ खालामबाय आं दे लोगोफोर बेखिनियानोसै होमबा ने बाय बाय हरदो इथिं बाय जायालै आखाया बारा लासैनो जालांगोन दे एसे बाय बाय हरदोब्रा आखाइ माबाजों बेजों ओरै ओरै खालामगोन दे नांलालै हाया बे हालांगोन दे लासैनो